जोंनि फाग्लि गोसोनिफ्राय बयनिसिमबो हेपि मागो लोगोफोर। इमि मा लाबोदों नोंहालाय? आंहाथ' नै लोगोफोरनो एनथाबल' लाबोनाय जाबाय। आंनाबो नै नारिखल लारु ओमफ्राय सिबिंनि लारुल'। सोरबा मागोनि लेंहरनायमोनबा जाहैजागौमोन आंबो, मानो होनबा मा जासुलिना आङो। बेखायनो सोरबा आलासि जानो लेंहरनायमोनबा थांजागौमोन ना? थांखागौमोनलै आङो, थांखागौमोन आङो। दे अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांदिनि। दानो सोरिया रायलायबाथाय दस्रा सानलायगोन। दानो आंना हिन्जावा दस्रा सानलायगोन आरो। आंना हिन्जावाथ' मासे गाज्रि जाखोब्रा, जोथारलाबायनोसो गोसो जाबाय आं मानसिखौनो। बेनि थाखायनो इम'जोंबो रायलायनो हाला आं। बेयाव थाबाय थाजानाय नंलालै, दा बेना हिन्जावा आरो आंखौसो माबा माबि बुंफैलायगोन आरो। रायलायजानाय नङालै बेजों। दा आंना हिन्जावा जुदा सानलायगोन, एसेयावनो दायखा ओरैनो। लाजिबायलां जुरिनि थाखायनो। जुरिनि थाखायनो रायलायनो लाजिबाय आङो। जुरिनि थाखायनो जाजोब्बाय गासिबो। माथो होनबावब्रा बेखौलाय, हाबाबो लाफ्लांबायना। हैद, न'आव मा जायो जाबाय थाथोंसै, जेबो मिथिला आङो। जि जायो जाथोंसै आरो। बे सिमां लाबोनाय चिप्सखौनो स्राय जाना होगानोसै आङो खेबसे। रागा जोंबाबो दुखु मोनबाबो माथो खालामबावनो। हैद, आं जानायखौ गारनो हायालै, मा गोथाव मोनो आङो, बिराद गोथाव मोनो। आं एसेबां जासुलियाखि सोरबा जाया लोङालासे थानो हायो। जुरि, मालाय माबा जाहां जानायाव फैलायबाय, दिस्टार्ब। माथो जालायखो? मा जानोसो होनदों नों साला? आंनि न'आव असान्ति खालामना जासोदों नों बेयाव? सोरां, आंखौबाथाय जानला मानला दाबुंगा हले। गावनि सैथोआ बयनिबो सिगाङाव फैनायखाय लाजिनानै दाना आंखौसो माबा माबि बाहाना दाय नागिरदों। बाहेराव थांनि आं, आरो रावखौबो जेबो दाबुंखासै। न'आव फैना माबा मोनसे आरो खोनाफैनांगौबा बिगुर बिसिजोबगोन आं नोंखौ, मोनथिखा, बुसिजोबगोन आं साला। नोमा नोम्फानि न'आव दोनना फैफिनगोन आं। दे अबाव थांबानो जाबाय, रावखौबो जेबो बुंनायाव गैया। न'आव फैना माबा मोनसेल' खोनाफैबावदों आं, मोनगोन हले आंजों। हैद, बुमारनोबो हागौ बियो, बुमारोबो दे। ओरैनो आंखौबा सोबादों बियो दाख्लै, खिन्थु आं मालाय गियो नामा सोरबा? गिया माथोसै आं नोंखौनो। हैद, मायानोसो फन हरनोसै आङो। हेल' माया, ओं। हाबाब, मागोनि समावसो बेफोरबायदि दावराव दावसि न'आव। एसे खरसाफोरबो खालामनांगौमोन, दाना गोसोआनो जालायलाङासैहाय आंना। माथो होनबावनो आरोलाय। बेफोरखौनो सानै खर'फोरानो बांसिनसो मोनलायलांसिगोनहाय आंना माबा। दे जेबो नङा, कालार फुननानै लाबानो जाबाय दे। नै बोराय, हा नोंनाबो जाद्रायाहाय मा जादहाय नोंनाबो बुंनायफोरा। दे अब्लालाय आंनि खानाय कालारखौ नोंनो फुनना होबानो जाबाय दे। आंथ' हाथायावनो थांनो बालायलांबायहाय, आरो अनबो एसे देनो सानदोंमोन आङो, गैया। दा नै बिहामजोआथ'। नोंनो देबानो जाबाय आरो, बिहामजोफोरखौलाय आरो दाथ' अबाव। मिक्सारावनो एसे माबानोसैहाय आङो अन गुन्दैखौ। देबाय थाला आंबो, ओरैनो गोसोफोरानो थिग मोनखायाखै आंना। हा नोंनो दसे थांना फैदो हाथायाव बिदिबालाय। दे दा लिस्ट बानायना हरबानो जाबाय, गोसोआव थालायलांजोबा आंबो। आइ। औ आबा, माथो? जों हजों थांफिनसै आइ। नै आबा, आहा मा होननाय जाखो बेलाय? हजों थांफिननो हो? औ आइ, जोंखौ आरो लाखिनाङा आइ। नै आबा, हामान बिदि सानखो नोङो? बिहामजोखौ बेबायदि हालोदाव नों हारसिं मानो लांनो सानखो जोंनिफ्राय? नै आबा, हा बिहामजोआ बेबायदि हालोदाव हारसिं, नोंबा एखनबा अबेबा थांगोन, अफिसाव थांगोन मागोननो, आरोथ' हजोंहाय न' खाथियावबो बारा न' बां गैबावासो। हा एखनबा लोमजागोन साजागोन। नाङा आबा, जेरावबो थांना नोंसोरो, बेयावनो था।
आबा नोमाया थिगखौनो बुंदों जेरावबो थांनो गोनांथि गैया नोंसोर सानैबो ओरैनो आंहा आंनि फिसौखौ माला नुगोन जागासिनो नाङा आं हगार हरनो हानाय नङाहाय जों फैगोन ना आयै माखौ सिन्था खालामदों नोंलाय आं दंना आयै एमिखौ मोजाङैनो जोथोन दोनगोन आं अब्लाबो हाय आबा हामान बेफोरबायदि साननांगौ जाखो नोंसोरलाय हा नैहाय बिफा माथो नोंलाय जेबो बुङा गथ'फोरा नायनाय थांनोसो ओंखारलाबायदों न'निफ्रायनो नाङा आबा आं हगार हराहाय नोंसोरखौ आं बिदि दावराव दावसिखौ सुखुहाय मोजां मोना आं नोंसोरो जेरावबो थांनाङा आबा न'आवनो थागोन जों थांनायानो मोजां जासिगोन नामा आयै जों थाबाय थायोबा दावराव दावसि सोलिबाय थागोन आयै जों थांथ'नोसै दावराव दावसिखौलाय मा बुंबावनो आबा आं मालाय मा बुंबावगोन जोंखौ थांनो होदो आयै आबा सना बिहामजोखौ मोजाङैनो लाखि नोंसोर थांथारनोबालाय आंबो बादा होला आरो दासान्दि न'आव एसे दावराव दावसियानो जोबनोनो थाङाखै माथो आयै आंनि फिसाफोर दे मोजाङै थाहै आइ आबा बिहामजो मोजाङै थाहै आइ सना बिहामजो दे माबाफोर उसुबिदा जायोबा जोंखौ फन हरबानो जाबाय नै सानैबो खोनासंखा मोजाङैनो दे माबाफोर नांगौ जायोबा माबाफोर उसुबिदा मोनोबा खिन्थाहरबानो जाबाय आबा दे बिहामजोखौ मोजाङै मोजां लांदो आरो मोजाङै जोथोन लाखि आबा नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा आयै दे आबा दे सानैजों मोजाङैनो थाहैदो बिदिबालाय आबा आं मालाय आरो माथो बुंबावनो नै एमि आइ सना मोजाङै मोजां थाहै दे आंथ' नोंखौ जि हगार हरनानै बासोदोंमोन आइ नाथाय नोंसोर थांथारनोबालाय मागोनि समावबो ज'यैनो थानो मोनला बिदिबा जोङो आयै नोंसोरबो मोजाङैनो था आरो जोंबो सम सम फैगोनानो आयै माब्लाबा दे आइ जोंबो नायनो थांगोन सम सम नै बोराय थुदो बिदिबालाय जोंहा सिङाव थांदिनि औ थुदो आरो आंबो फन हरबाय थाखागोन आइ मोजाङैल' था थुदो जोंहा एमु थांसै एक मिनिट बरसा र' दे थाब फै नों गारियाव थुग्रोदो जुरि जों थांसै बेलाय नोंसिनि गोसोसो नोंसोरसो थाङो ना थायो आरो बेवहाय आंहा बुंनांगौ जेबोआनो गैखाया दे जेखियानो जादोला आं थांसै नाथाय अब्लाबो थांनायनि सिगांबो आं बेखौनो बुंगोन जुरि नों सोरांजों आरो आंखौजों जा सानदोंमोन बेफोर गासिबो नंखाय नों साननाय बायदि जेबोआनो नङा जुरि बास एमि आं बांद्रायखौबो खोनासंनो बायो आरोथ' मा नंगौ मा नंखाय बेफोरखौ आंहा नोंनिफ्राय मिथिनो जेबो गोनांथि गैया मिथिगौ आं हाजार बुंब्लाबो नों फोथायखानाय नंला आरो जा सैथो आंबो बेखौसो बुंदों जाय खोथाया नंखाय नालाय नंखाय आरो आं सानो आंहा रावखौबो प्रुभ खालामनांगौनि गोनांथि गैया मानो मिथिगौना नोङो मानो होनोबा आंनि फिसायानो आंखौ फोथायखायो बास आंहाबो रावखौबो फोरमान होनायनि गोनांथि गैया मानोना आंनि जानो गोनां गथ'नि बिफायानो आंजों लोगोसे दङ आं रावनिबो गोदै गोदै रावाव गोजावग्रा नङा एमि बेखौ मिन्थिनानै लाखा नोङो आरो र' मोनसे खोथा नों जे आरो बे न'निफ्राय जे थांनो नागिरदों उनाव आंखौसो दा बुं आरो बे न'निफ्राय आंनि थाखायसो थांदों होननानै नोंनि थानाय थायैजों आंहा जेबो नांजानांगौ गैया आरो मानो थानो आंहालाय थानो गोसोबा बेवहायनो था आरो थानो गोसो गैयाबा थांबानो जाबाय आरो बेखौलाय सोरथो बादा होदों नोंखौलाय बास आंनि फिसायनिफ्रायल' एसेल' गोजानाव थाबानो जाबाय दे मानो होनोबा दा सोराङा आंनिसो फिसाय आं आरो जेबो बुंनो गोसो गैला जुरि मानो होनबा नोंबो बुजिखानाय नंला बुंबाबो मा सानो मा मायो बेयो नोंनि गोसोसै आरो आं नंखाय बुंखायाखै नोंखौ दे जाबाय दे एमि बेफोरखौ लानानै रायलायबाय थायोबा दानो साननिफ्राय हरसो जालांगोन आरो एसेबां मानि खोनासंबाय थानो आंहा सम गैया जा खोनासंनांगौमोन जा बुंनांगौमोन बुंखाबाय आरो माथोबाव दे जागोन जुरि नाथाय मोनसे खोथाखौ मिन्थिगौ ना नोङो मा
नों आंनि एसेबां मोजां लोगोमोन जुरि आरोथ' आं नोंजों जेबो खोथा लाखुमाफेराखै गासैबो बाथ्राखौनो नोंजों शेयार खालामोमोन आङो नंगौना नङा बुंलाय गोदोनिजों आरो दानिजों गोबां फाराग दं इमि बर'साया नोंखौ नेगासिनो इमि दा नों थांनो हासिगोन आरोथ' माब्लाबाफोर आलासि जानो फैबानो जाबाय आरो सम सम आंहा जेबो उसुबिदा गैया मोजाङैनो जाहोगोन लोंहोगोन आरो आंलाय मानो फैया जानो जुरि जेराव आंनिबो न'खा बियो दे मोजाङै थाबानो जाबाय जुरि आलो गोजोनै थाबानो जाबाय सोरांजों नोंजों जेब्लायबो मिनि खुसियै थानो हाथों जुरि आं नोंनि माब्लाबाबो गाज्रि सानफेराखै दिनैसिमबो बाय एमिया आंनिफ्राय गोजानाव थांबाय नों थांबाय एमि आंखौ नागारनानै गावनि बेस्टिखौ नागारनानै थांबाय नोङो मानो एमि मानो नों थांबाय एमि एमिया थांमारबाय आं गाबा माथोसै बे थांनायखौनो गाबगोन आरो आं सोरबा दुखु जागोन आरो आं सोरबा जाखायाखै माथोसै मालाय गाव गोसो जानानै थांनायखौलाय माथो खालामबावनो आरो थांदों हामदो दे थांनायानो आंथ' थिनाखैमोन ना बा जि गोदै गोदै रायलायनानै माबाफोर मुहिनि होनानै दोनदों खोमाहाय गावनि फिसायखौ बेखायनोथ' बिनि फिसायाबो जि अनसोगारो आरो मा मुहिनि होजानायखायनो हिनजावजों नङाबा एसेबां सैथोखौ मिथिनानैबो इमान अनसोयो हाबाब पाक्का 100% माबाफोर मुहिनि जारिना होदों खोमा बियो आरोथ' गावनि फिसायखौल' नङा खोमा आंनि फिसायखौबो मुहिनि होदों बियो नङाबासो मानोबा एसेबां फाग्ला जागोनखाय थांनायानो मोजां जाबाय आरो बा दाथ' बे न'आव आं हारसिंल'सैसो दा रावबोथ' गैलाना बिहामजो सासेल' आरो आं जागोन बै न'नि बिहामजो रानि दाथ' एमिबो गैला आइ आफामोनाबो आंखौसो मार अनखासिगोन एबार सिगाङावथ' आरो एमिखौनो बांसिन अनोमोन एमिखौनो बांसिन खाथर खालामोमोन आरो आंखौथ' गैया अबावलाय आरो सोरां बेनो नोंनि साजाया आंखौ हाबा खालामदोंथ' नोङो आरो बेनि सायाव नोङो एमिनि गथ'नि बिफाबाव बा आरोथ' नों थांनायखौ जेबो गाज्रि मोनाखै आं एमि दुखुबो मोनाखै मानोबा गोसोआ रंजानायसो मोनबावदों आंनि लोगो मोजाङाथ' नों नङा माथोसै एमि मायासो दा आंनि लोगो मोजाङालाय बेसेबां बुजियो बियो आंखौ जोंना न'आ मोनफैबाय मोनफैनायाथ' मोनफैबाय ओमफ्राय दायो एसेबां गोबावनि उनाव फैनानै ना मारैबा मोनलायलायदों गोसोआ जेबो नङा दे गोबाव जाबायमोन ना बेनोथ' जाहैबाय दाना दे जेबो नङा जोंनि न'खा नालाय लासै लासै सिगां बायदि थाफिनलांनोसै माथो बिदि जानांगौ दा ओमफ्राय बेथ' बे बर'सा दानिया जों फैनायाथ' फैबाय न'फोरा मैला जायाखै होनबा फोसाबनांगौआसो जासिगोन दा दानाबा जिनो एकदम बेमा आरि सोंफबजोब्बाय बियो माख्रा बेन्दों आरि जेबो फोसाबनाङा नों आयो फोसाबाबा जायो होनबा जोङो माथो दहायनो फोसाबहोखांखाबाय आं आयो माला सोरखौ फोसाबहोखो नोंलाय मानसि थिनहरबायब्रा मानसि फोसाबग्रा मानसि बा मालाबानो होनबालाय दे होनबालाय हामबाय दे मोजां जाबाय दे एबार हाबैसै ना न'आव जोंनि न'आव जेब्ला जों बे न'निफ्राय ओंखारलांदोंमोन जों सानैल'मोन आरो दाथ' आरो जोंजों लोगोसे जोंनि आलासियाबो फैफाबाय हाबफैनोसै जोंनि न'आव माथो एमि बेयाव फैनो मोजां मोनाखै नामा नोंलाय मानो मोजां मोनाखै जानांगौ दिनै बेलाय जोंनि न' खासो दा आरो बेयाव फैनानैथ' मोजांखौनो मोनदोंना माथो बेयावनो गोजोन थागोन जोंहा जेराव थागोन नों आं आरो जोंनि फैनो गोनां आलासि आंथ' ना बर'सा
ओमफ्रायथ' ना जोंनि बे आलासिया फैबासो गोगोम जासिगोन जोंहा सानैजों माथो बिनि गाबनाय बिनि मिनिनाय आंथ' ना जि मोजां मोनखागोन नोंबो फोथायबाय थानांगोन हलेबा दे ना फैनोल' होग्रोना बेखौ आंनिफ्रायनो गोजान खालामा आं दे जागोन दे ओमफ्राय बिमा फिसाजों सानैखौबो अननांगोन बेखौल' अननानै मा जानो दे बर'सा आइ आफामोनजों थादाव ना आङो ना बिसोरखौ नागारनानै फैनो जि बादोंमोन गोसोआथ' जायो जयैनो थानो आरो जयै थानायावनो बेसेबां मोजां मोनना बर'सा नाथाय मा खालाम दिनै बांद्राय सानबाय थानांला बेखौ आं जा मिस खालामसिगोनलै आइ आफामोनखौ एमु ओंखाम संहैनो आं ओंखाम संहैनो बिराद ओंखाम उखैबायलै आं नों मानो हारसिं संनो दिनै आंबोथ' दङना दालाय बावबाय नामा नों दानो सिगाङावबो दालायथो जों सानैजों जयैनो सङोमोन ना बिदिनो संगोन आरोलै नाङा दे नों जिरायथ' मिथिखायो दे आङो नों आंखौ जेबोखौनो मावहोनाय नङा होननानै माथो बिमा फिसा आरामल' जिराय आं दंना इस माखौबा आंथ' मिथिखाया आंबो मैगं हाना होगोन दे थाब जानायनि आरोलै दे होमबा दासो जादों दा बिदिसो जानांगौ जोंहा बिसि फिसाय सानैजों संना जागोन आरोलै दे थुदो होमबा ओमफ्राय ओंख्रियासो मा संनोथाय नों ओंख्रि लाफादों जानो माथो लाबोदोंना आं दे होमबालाय थुदो जल्दिसो जोंहा संनानै खावनानै जानोसै लाफासो लाबोदोंमोन आं बेदरसो लाबोबाय नोङो दे होमबालाय सायनोसो थुदो